जों जोबोदनो खाफाल गोनां होननानै बुंनो नागिरगोन मानोना नैबायदि गोदान दिल्लीयाव थानाय नैफोरबायदि IIMC जाय इन्डियान इन्स्टिट्यूशन अफ मास कमिउनिकेशन दा बेफोरबायदि गिदिर मोनसे इन्स्टिट्यूशनाव जों सोलोंथाइ लानो मोननाया जोंनि थाखाय जोबोदनो खाफाल गोनां होननानै सानगोन मानोना बेफोरबायदि इन्स्टिट्यूशनाव जे सोलोंथाइ लाफैनाया जोंनि थाखाय थामहिनबा जों रोंनो जे मोनगोन बेनिफ्राय सोलोंथाइनिफ्राय जों जे सोलोंनो मोनगोन गोबां बाथ्राखौ जोङो बेनिफ्राय जों मोनथिगोन बेनि थाखाय आं गिबियावनो जोबोद खाफाल गोनां होननानै सानगोन आरो बे सम्भब जादों BTR नि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे इनिशिएटिभ जे लानाय बे लानायनि गेजेरजों दिनै जोङो नैबे गोदान दिल्लीयाव जों फैनानै बे सोलोंथाइखौ जों लाफैनो हादों आं बिथांखौ जों नैबे बर' खौरांगिरि बा थामहिनबा बर'नि जिखिनि खौरांगिरिफोर दङ बा जों बेहाय जोंखौ टीम खालामनानै बिथाङा दैथायहरनायनि थाखाय जोबोदनो साबायखर बावगोन बिथांनि जे नाजानायनि गेजेरजोंनो जोङो बेवहाय फ्रियावनो फैनानै थानो जानो आरो नैबे बे सोलोंथाइखौ जों लाफैनो हादों मैया जोंना गिबि हाबाफारि थामहिनबा मैया फार्स्ट डेमोन आरो बेवहाय जोङो गोबां बाथ्रा जों सोलोंनो मोनदों जे गिबियाव खौरांगिरिफोरा बा खौरांखौ माबायदि बुथुमनाय जादोंमोन बै समाव माबायदि जायोमोन निउस रुमा माबायदि जायो जों बेखौ जों सोलोंनो हादों सासे एंकरा माबायदि खालामो निउस रुमाव मा थायो बेखौ बिथांमोना फोरमायना होदों थारैनो बे जोंनि थाखाय जोबोदनो मुलाम्फा गोनां आरो बेखौ खालामना होदों BTR नि खुंगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे इनिशिएटिभ लानाय फाफ्रोमबो बिथिङाव बिथाङा सोलोंथाइखौ बिथाङा सिगांसिन नोजोर होदों आरो सुबुं सम्पद दानो थाखाय बिथाङा नाजादों बेयो जोबोदनो जोंनि थाखाय बा बर' माहारिनि थाखाय जोबोदनो बे बाख्नायजाथाव आरो नैबे समाव जोङो फैबाय थानाय बा 1 वीकनि थाखाय शर्ट टार्म कर्स होनाय जादों आरो बेवहाय गुबुन फेकाल्टिसफोरा बा सोलोंगिरिफोरा जोंखौ सोलोंबाय थादों बेवहाय बिथांमोना जोंनि एक्सपिरियेन्सखौ जों बिथांमोननो शेयार खालामदों बिथांमोना फोरमायदों जे नोंथांमोना बबे जायगानिफ्राय फैदों जा बेखौबो बिथांमोना सोंनायाव जोङो जे जोंनि जे जायगानि सोमोन्दैबो बिथांमोननो जों फोरमायनानै होदों आरो बिथांमोना जोंनो नांगौमानि सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ जोंनो होनाय जादों आरो जों सानदों मा जोंनि जिखिनि बेवहाय बाहागो लाफैनाय 20 जन जे बाहागो लाफैनाय बे बाहागो लानाया बिथांमोननिफ्राय जोङो नांगौ रोखोमै जों बे सोलोंथाइखौ लानो हागोन बा मोनदों जों बेखौ आसा थिदों आरो लोगोसेनो जों बेखौबो बुंनांगोन जे जाखिनि बेवहाय खौरांगिरिफोरा बाहागो लानायाव बिथांमोननि जे सोलोंनाय बे सोलोंनायखौ जोङो लेंगुवेजनि एसे प्रब्लेम जायो थेवब्लाबो जोङो बिथांमोना नांगौ बायदि मोननै लेंगुवेजाव बिथांमोना खालामो इंलिश आरो हिन्दी दा बेवहाय प्रेफार खालामो जायखौ रोंनांगौ बा जायजों बुजिनांगौ बे बिथांमोना सहज भाबै बुजायनो जोंखौ नाजादों आरो बेबायदिनो जोंबो बे सोलोंथाइखौ लाबाय थादों आङो लास्टाराव बा जोबथियाव आं बेखौनो मानगोनां BTR नि चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावगोन जे जोंखौ एसेबां जे गोजानाव मोनसे हादरनिनो मोनसे गिदिरथार मोनसे इन्स्टिट्यूशनाव जोंखौ सोलोंथाइ लाफैनायाव जोंखौ सुबिदा होबाय दा बेनि थाखाय आं बिथांखौ जोंनिफ्राय रोजा साबायखर बावबाय।